जेबो जाया गारजोबाबो गारना जाजोबो जेबो जाया ओरैबायदि क्वालिटिनि गोलैबाबो जेबो जानाय नङा आरो बेखौ रेजें रेजें पुरा स्मुथ आरो थाम्फै गायोबा थाम्फैयानो पुरा गालिनगोन नै जेबो गैया आरो ओरैबायदि मोनसे हारि जौगानोब्ला गोबां रोखोमनि थानांगोन सोरबा हारिमुआव थानांगोन सोरबा सोलोंथायाव थानांगोन गोबाङाव थानांगोन सोरबा आबादाव थानांगोन सोरबा ओरैबायदि गासिबो साख्रि बाख्रि बेफार फालांगि गासिबो थाजोबनांगोन दा हे लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय नै दिनै गोबाव साननि उनाव मोनसे आलदा रोखोमनि भिडिअ लाबोलायबाय नै नायलाय बेसेबां बुरजा खालामदों जोंनि आखायाव नुबाय नायलाय बिसोर गासिबो फिनिशिं जाजोब्बाय नै ओरैबायदि मोजां रेजें रेजें पुरा स्मुथ आरो रेजें गोसोबायदि लानानै दामनो हागोन रिलिफोराव ओरैबायदि सिलसिलनै फिनिशिं नायफैलाय खाथियाव जाहाथे थाम्फै गायोबा थाम्फैयानो पुरा गालिनगोन नै जेबो गैया आरो ओरैबायदि सिलसिल मेचिनजों दाननाय मेचिनजों बानायजोबनाय दुलुराबो नै ओरैबायदि दुलुर दा बियो ओरैबायदि मोजां नै स्मुथ रेजें आखाइ थाइसेनो खालामनो हायो नै बिराद मोजां खाथियाव नायफैयो ओरैबायदि बुरजा दानदों नायलाय नैबे सिंनि माखासे एसे जानांगौ दंबावो नैबे गासिबो जाजोब्बायानो फ्राय बहाय 15 खानसोल' दंदां बेयाव दानबावगोन दाननाया नै नायलाय ओरैबो नै बेसेबांबा मोजां नै बरिया ओरैबायदि गाददाव लानो हायो नै बरिया बानायबाय दा बेबायदि बानायदों खामखौनो जेबो जाया गारजोबाबो गारना जाजोबो जेबो जाया ओरैबायदि क्वालिटिनि गोलैबाबो जेबो जानाय नङा आरो बेफोरो बेबायदि रोखोमनि बानायगोन बिराद बरिया दा सोरनोबाफोर नांगौब्ला कन्टेक्ट खालामलायनो हागोन नोंथांमोनहा ओरैबायदि मोजां आरो जुदि सोरबा खना खनलायाव गोजानाव दं डिलिभारिनि चार्ज एसे लानानै साफा गोजानावबाबो हैनो हानाय सुबिदाखौ खालामनानै होबाय अब्ला नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन आंनि नाम्बारा 7086920902 7086920902 बे नाम्बाराव नोंथांमोनहा एनि टाइम गोसोबायदि समावनो कल खालामनानै रायज्लायहरनो हागोन सोंहरनो हागोन जेबो जाया नै स्मुथ रेजें बेखौ जों ओरैबायदि मोनसे रोखोमनि खालामदों नायफैलाय खाथियाव माने बे बुस्थुखौहाय ओरैथिं 2 डिफारेन्स दोननाय जादों ओरैथिंनिफ्राय ओरै 2 फिसा माने एसे फारसे फिसा दोनोब्ला साउन्डआ ओरैबायदि मोजां जायो माने फारसे हाइ नांगौ फारसेथिं ल' नांगौ जायो दा बेखायनो बेजों गोरोबनो थाखाय 2 इन्सि डिफारेन्स दोनोब्ला ओरैबायदि मोजां जायो साउन्डआ बेबायदि जायो गोबां एक्सपिरियेन्स लानायनि गेजेरजों 8 बोसोर 9 बोसोर दाननायनि उनाव बेबायदि महराव दोनबाय आरो बिनि गोलावा 32 इन्सि गोलाव बेखौ बोरै दानो बेखौथ' मिन्थिखाबायानो जोङो सिगांनि बायदि आखाइजों दानला जाहैबाय बिनि थाखाय फिनिशिंआ ओरैबायदि मोजां जायो ओरै फैया खोन्थानो माजों दानो जोङो दा नैबेयो जाहैबाय मोनसे मेचिन जोंखौहाय बिदि गिदिंगोन ओमफ्राय नैबेयो बेयावहाय ओरै खेबथाबनानै दंफां गथानिफ्राय खेबनानै ओरै गिदिंबाय थागोन आरो दुलुर गिदिंनायाव बेखौ ओरै सैनानै बे समावनो ओरै सिरिसखौ होखानाय जायो बेनिफ्राय बिनि जखाया ओरै फारसे बारा फारसे खम बिदि गैलायलाया ओरैबायदि समान जोब गासिबो ओंखायनो बिराद स्मुथ जादों कम्पिउटारा आरो सोरनोबाफोर जुदि आलदा रोखोमनि नांगौ जायोना सोरनोबा गिदिर साइज नांगौ सोरनोबा फिसा साइज नांगौ बेबायदि रोखोमनिखौ रायलायनायनि गेजेरजों साइजखौ मेकआप खालामनाय जागोन आरो बेजों लोगोसे सेरजाबो दङ सेरजायाबो जागासिनो दङ गोबां सेरजा दंमोन थांजोब्बाय दा नैबे बे सेरजा जाजोबसिगोन बे बानायनाय दंमोन मोनसे फिसा इन्डास्ट्रि दं जोंनि फिसा इन्डास्ट्रियावनो बेखौ गासिबो मोननाय जायो खाम सिफुं सेरजा नोंथांमोना नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन
दिनै भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन जुदि सोरनोबाफोर नांगौब्ला कन्टेक्ट खालामलायदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना हरदो जाहाथे दस्राफोरनो सोरबाफोर गोनां जानायफोर रानहोयो दा बेखिनिखौ आसा खालामबाय आरो खामानि मावनायफ्रा माबायदि जाखो जोंना एसे बुंहरलायदो मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि होमबा बाय बाय उनाव लोगो मोनगोन